हेलो ख्रिस्ट'नि अनज्लायग्रा लोगोफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनदों आरो बेजों लोगोसे बयनिसिमबो दायो जाया आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ नायग्रा साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै साफ्रोमनिसिमबो दिनैनि बे बर'दिनजों लोगोसे बयनिसिमबो बर'दिननि मुङाव आंनि अननाय आरो खुलुमहरनायखौ नायगिरि साफ्रोमनिसिमबो गिबियावनो जासिहरग्रोनाय जाबाय। अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारैनो दिनैनि बे दिनखौ मोननो हाबाय आरो रंजादों होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आङो बेखौनो मिजिंथिहरदों आरो बेजों लोगोसे जेसेबांनाखि आंनि भिउवार्सफोर दङ आरो जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्सफोर दङ आंनि बे JNO अफिसियेलाव जेसेबांनाखि आंनि भिउवार्स बा साबस्क्राइबार्सफोर दङ साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि अननाय आरो खुलुमहरनायखौ बा आंनि खुलुमहरनायखौ आरोबाव स्पेसियेल आङो जासिहरनाय जाबावबाय आरो बेखौनो साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै मिजिंथिहरदों नोंथांमोनजों बयजों लोगोसे बे गेदेर रंजानाय सानाव इसोरा नोंथांमोनजों लोगोसे थाफ्लायथों इसोरा नोंथांमोननि रंजानाय बाख्नायनाय खुलुमनायाव अरायबो हेफाजाब खालामथों बोर होथों बेखौनो फोरबो जिसु ख्रिस्ट'नियाव नोंथांमोन बयनिसिमबो बा बयनिबोनि थाखाय आं बेखौनो आर'ज खालामो आरो बेजों लोगोसे गोदान बोसोर 2024 खौ गाहामैनो गाहाम मोननो हाथों होननानै बयनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आसा आरो भरसाखौ मिजिंथिहरबाय। अनज्लायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर दिनैनि बे दिनजों लोगोसे आंबो इनायनो खुसि बे खुसिनि थाखायनो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि न'खर आंनि मण्डली आंनि बे इउटुब चेनेलनि गेजेरजों नायगिरि साफ्रोमनिसिमबो गिबियावनो जासिहरबाय। नोंथाङा जिखि कन्डिशनाव थाया मानो जानो हागौ नोंथाङा माबा मोनसे उसुबिदायाव दं समस्यायाव दं बेमार आजार सैनांनायाव दङ अब्लाबो इसोरा नोंथांनि बे समस्यायाव लोगोसे थाफ्लायथों आरो नोंथांखौ बोर होथों हेफाजाब खालामथों जेखि समस्या जाया मानो इसोरा नोंथांखौ गोख्रैनो सख'थों होननानै बयनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आं बेखौनो आर'ज खालामो आरो मिजिंथिहरबाय। थ' गोजोन्थों खुलुमबाय।